गेजेरजों मागि पुर्णिमा 116थि मागि पुर्णिमाया जोबलांबाय दिनै बे बिथिङाव मा बुंनो बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानो दिनै जोङो ज्योतिस्वरूप परमात्मानि खाथियाव गोथौ फोथायनाय थानायखायनो दिनैनि बे मेहेरगोनां जिथु हाबाफारि बियो जाफुंसारबाय दा बेवहाय जेरैबायदि जोङो हास्थायदोंमोन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ जों हांख्रायदों आरो बे लेखा बिथाङा फैनानै नुजाफैबाय बिथाङा जोंखौ आश्वास होलांबाय जोंनो माखासे डेभेलपमेन्टेल खामानि मावना होनो थाखाय आरो जितु आध्यात्मिक सरसानि गेजेरजों मानसिफोरखौ जितु फोसाबनाय सोदांनाय बे खामानियाव बिथाङा थुलुंगा होलांबाय बेनि थाखाय जों बिथांनिसिम साबायखर बावो आरो बेयाव गोबां माननि आलासिफ्रा हांख्रायनाय आलासिफ्रा फैनानै बोसोन होबाय बायदिसिना गावबा गावनि साननायजों बोसोन होबाय जों बिथांमोननि बोसोनखौ खोनानानै जोबोद थुलुंगा मोनदों आरो बेवहाय जे लैहोर लैहोर फैनानै गासै भक्तफ्रा हेफाजाब होफैबाय आरो बेनि बानजाय आफादा बेखौ खुंफुंनानै जोंखौ सरस्वती प्रसाद संसदनि जा हाबाफारि बेखौ जाफुंसार होबाय बिनि थाखाय बयनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो जोंनि संसदनि मावफुंगिरि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासैबो प्रसारक प्रसारिका आइमोन बाबानिसिम साबायखर थाबाय आरो बे जाफुंसारनायनि थाखाय पुर्ण परम ज्योति स्वरूपनि फारसे खुलुमनाय होबाय। ओम।